Hello everyone, welcome back to Sia vlog. मोखां थोखां सुखांबाय फ्रेश जाखांबाय मानो होनबा मोखां सुवालासिनो बानायबा बुथे बुथा नुयो सिखार गोदानबा ओंखायनो मोखां सुखांबाय फ्रेश जाखांबाय ओमफ्रायसो भिडिअ खालायबाय आरो स' गोबाव जाथारबायमोन ब्लग लाबोनो हायिया गाज्रि जादोंमोन आरो नायगिरि बिथांमोना बिदिनो सोलाबा जादोंमोन ब्लग बानायनो गोबाव जाबायमोन स' जों दिनैहाय फुङाव मा बानायो मा मावो बेखौ देखायलाबायनोसै आरो स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांदो जोबजासिम सुखांनानै दा नानि सिखारबाथाय लामाथिं ससे बेरायहैलाबायनोसै आरो सिखारथ'वाखै दाबो गथ'आ सुजि मोननायखौ बानायनानै जायाखै दाबो सुजि मोनदोंमोन दाख्लैहाय बानायनानै जानाय नायसै सुजिना मा बुस्थु जिखुनु जाया मा लिरनाय दं खिसिरि बोरो खिसिरिसो खयथा पेकेट मोनामोनलाय फाइभथा मोनबा पेकेट मोनदों स' बानायनायसै अर'सो बानायनांगोन ना ओइ संनाय नायसै बुस्थुआनो माबायदि जागोनथाय थावखायानो दा आंनिबाथ' गाज्रिफोर थावा आंनिबाबो खनसे मोननायाबो माबायदिसो मोसौ जाग्रा अमा जाग्रा दामाफोरखौ एसे गाज्रिफोर बिदि दैलायलाय खामथाबो गरमखा बोथोरानो बिदिनो गरमनि बिलाइयानो मोनसेबो मावाखै फुंबाबो मासे गरम नानि एसे सिखारनो माथाय अराबो गोमोजोब्बाय सानाव हनै ओंखाम संखासै नामा जानखा दिनैसिम जालांनांगौ ना अफिसाव दाउआ बेखौ जागोन आं दिनै रागा जोंबा बिमाबालाय माथो जागोन जागोन आं संलाय बेखौ हमहरगोन सां दानो बाराबा ओइ मालाय सिखारबाय मामिया मोखां सुना होनसै ओमफ्राय लामाथिं ससे बेरायनोसै सिखारबाय नोङो मामिबो सिखारबाय औ हेल' होनदो दे सना गोबावसै ना सना भिडिअ हगारनो मोनैयानो गोबावसैमोन दिनैसो दिनैसो सालायखौ नायलाय मायदि बरनदों आलाय दै लोंनो दै गांदों बे दै गाङो गथ'फ्रा दै लोंसै मामि औ दे लोंदो सना नायहर खोमादोंसो ना अ लोंदों आयो सना लोंखांबाय जों मामिजों आंजों बार बारनायखौ नायहरगासिनो खोरखिजों नोंसोरबो नायनो नामा लोगोफोर होनदो मामि नोंसोरबो नायनो नामा होनलाय औ देखायनि दे जों बाबा होनदो हेलौ
Chinmay anak na. Mami. Cia. Nalai. Cia. Cia, Cia. Hai nalai ma. Hai nalai. Hello. Ay. You. Nangis Mister lagi. Hello. Berat ukabai barbe na mami na orgasnya jeng kerjeng bispang bayi dang mami bispang bayi berat bar bayi Boy, bispang bayi jeng mami nada boy bispang bayi sin bayi nih boy bispang bayi moनसे जिबाय नै गथ'आ नै जिबाय गिदों मा सोना गिदों नों मामि सोना मामि दाबो बिराद बार बारगासिनो नै आंहा अफिसनिफ्राय सफैबाय नै दासो टाउनाव डेन्जार बार बारदों बिथिं माबायदि बारा बारदों पुरा बारथारदों ओरैबो बारदोंनो आंथ' नुवासै ओरैनिखौ गय बिफाङानो बायबाय जोंना सुमफ्राम बिफाङाबो बायबाय औ आं दा दहाय नायफैबा गामियावनो बिफां बायलाजोबनाय दिनै ओमफ्राय माबायाबो दस्रानि न'आवबो थिङाव बायसिनलाजोबनायमोन आरोना ओमफ्राय टाउनाव एफाराब माने बारदों आरोना बुरजा बारदों ओमफ्राय नाथाय बायनाय मानाय सिनायाना टाउनाव बारा बिफां लाइफां थाया नालाय ओंखायनो न'आव गामिफ्राव बांसिन आरोना माबाया बिफां लाइफां बायनायजों डेन्जारसिन नुयो आरोना बारालाय बारदों टाउनावबो नाथाय माबा आरोना एसे बिल्डिंफोरजों लाखिनाय जायो नालाय खम जायो आरो ओमफ्राय सोरना मा बायखो कमेन्टआव खिथाहर सोरनाबा सोरनिथिंबा बाराखैबो जानो हागौ ना जायथिं बारदों औ सोरनिबाथिं बारदों खायसेनिथिं बाराखै जानो हागौ ओमफ्राय जोंना आं गय बिफांबो बायदों ओमफ्राय जोंनि सफारि जों जाग्राया माबाया सुमफ्राम बिफाङा बेबो बायबाय दा बेखौ फिथाइ खानोसै आरोना जोङो होमबा नायबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ जोङो फिथाइखौ खाहैग्रोसै जोङो सफारिबो होनो खायसेया सुमफ्राम होनो ना आलदा होनबावोथाय आं मिथिबावला नाथाय जों बांसिन सुमफ्राम होनो नोंसिनि गामियाव मा होनो बांसिन सफारि ना सुमफ्राम मोननैखौबो दा होमबा जोङो खाहैग्रोसै बेखौ एसेबानो खेबनो मोनसैमोननो बियो गय बिफां बायनायखौ खोरखिजों ओरै फारसेथिं खेबहरबायबो माबाबायबोनो मारै नैबे फारसेजों खेबदोंमोन आं ओमफ्राय दाना फारसेथिं बायनानै होबाय बै फारसेजों नै नानियाबो आयौ नै बेहा आंनि हेलमेटखौसो गाहरगासिनो वाव नै स्कार्ट गानलायलायनाय बेहा स्कार्ट फिसासा गानलायलायनाय वाव थ' खायनोसै थ' खायनोसै थ' सना थाय नै जोंना रुमना डेक'रेसना चेन्ज जाजोबलायबाय बिसनाया ओरैसो जाबाय नै जोंना ओरैसोमोन नालाय बिसनाया सिगाङाव दा ओरै लाबोजोब्बाय आरोना ओरै आलदा जाबाय थायो जोंना चेन्ज जाबाय थायो चेन्ज खालामबाय थायो थ' गोमोन दंथारो नै खावसेल' बायदों खावसेया दङ नै बासिबाय खावसेया दङ बासिबाय ओंखायनो नै दानिया खादो औ नैबे जारौरौथार नुहुरखादों मामिया सफारि जा गोथाव मोनोलै सफारि जायो नाथाय बारा जाहोजायाबो बिसोरनो उदै सायो
Wah, खानाया हाथारदों. खिथाहरदोब्रा गोथाव मोनो ना मोना नोंहा? गोथाव मोनो. सोर गोथाव मोनो कमेन्टआव खिथाहर. सामफ्रामबो. बेलाय गावदों नै. गेसाव थारमाने गेसावखासोमोन नै खावसेया. आंखायनोसो. बिफाङा थैबावाखैमोन थेवब्लाबो. नैबे मुराया नैबे टाइम बम माबानिमोन मा होनोमोनलाय नालेंखर बिफांनिमोन दाबो रानहोनो हाया बेखौ सेवहोनो हाया नालेंखरनि रोदा जिसिपिजोंसो जावफुनांदों बै जोंनि नैबे खल नुहुरदोंना बे जायगायावनो जोंना नालेंखर बिफां दंमोन नालाय बे नालेंखर माबाखौ जावख'नांदों आरोना बा वेदाराबो जि मोजां जादों नै दिनै ब्लु होख्लायबायबो जानाया मालाय बेगरखौ देखायलाय बेगर गोजा जोंना बियो बेगर गोजा गोदैथार बारा सिनाया केमेरायाव लामाथिं बेरायनोसै ना ओमफ्राय सोरना मा बायदों नायनोसै फैथारदों जानाया रलाय सियाखौ नायनो जाखुगासिनो नामा बिबो रलाय मोजां जादों खुगाया दारि लालायदों ओइ जादों नैबे बायगुलायाखै आं बेखौसो बायदों सानबावदोंमोन जि मोजां जादों अख्राङा दिनै ब्लुनो जा मोजां जाखादोंलै बाराबो जि मोजां बाब फैदो हामसिनसै थांला गरमथार थांला दे मामि भिडिअ लाबोनो मानो जायो नोंथांमोना एसे साजेस्ट हरबानो जाबाय मा भिडिअ लाबोनो आन्दायो कन्टेन्ट गोमाबाय थायो जोंहा बानायनोनो मा भिडिअ बानायनो मानो जाबाय थायो ओंखायनो एसे खिथाहरबाय थाबानो जाबाय कमेन्टफ्राव कारेन्ट सिङाव थाबथालायथारबाय हनै नैबेहा दालाइया बायनानै गाम्बारि दालाइ मोनदां गाम्बारियाव नै लेस जादों लोगोफोर जोंनि भिडिअआ दिनैना बेनो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो बाय बाय गाइस